खुलुमबाय आङो इउपिपिएल राजखान्थिनि गसाइगाव डिस्ट्रिक्टनि आफादगिरि आङो बोसोरबानिफ्रायनो बे आफादखौ सालायगासिनो दङ। आङो एबार 1 नं गसाइगाव बियाबाव इउपिपिएल दोलोनि बिजाथि आरो दोलोआ जुदि आंनो टिकेट होयोबा आङो नैबे इलेक्सनाव आङो गेलेगोन आरो आं आसा खालामो जे आंखौ दोलोआ टिकेट होयोबा आं बिराद बुरजा भटआव आं देरहागोन। कारण आङो 10-15 बोसोरनिफ्रायनो बे जायगायाव समाज सेवा खालामगासिनो दं। बेनि आगोलबो आंनि आफाया बे बियाबावनो सासे समाज सेबकमोन, सासे मास्टारमोन कलेजनि। आंनि आइयाबो मिस्ट्रेसमोन। जोङो गासिबो बयबो बे ओनसोलाव दुखु सुखु जों बयजोंबो हेफाजाब होलायनानै जोङो संसार सालायदों। आरो आं मिथिजोबगौ जे जोंनि रायजोफ्रा मा लुबैयो मा लुबैया। ओंखायनो आंखौ जुदि टिकेट होनानै रायजोफ्रा जुदि एमएलए बानायोबा आङो दासिम जेसेबां बिजाथि दङ बा जेसेबां एमएलए जालांदों बिथांमोननिफ्राय साबसिन खामानि मावगोन होननानै आङो सानो आरो बेखौनो आसा होयो आं। दा आङो बयनिफ्रायबो आशीर्बाद बिनानै दिनै आङो नोंथांमोननि सिगाङाव फैदों जे आंखौ बिजाथि हिसाबै जाहाथे मोननायाव बयबो आशीर्बाद होयो आरो जुदि बिजाथि मोनोब्ला जाहाथे आंखौ देरहाहोयो। खुलुमबाय।